रङियायाव फैदों दख'ना लांनो आनै मा लांगोन दख'ना लांफैदो दख'ना नै माला माला दख'ना मा गांसेखौ लानो दामि दामि बियो 8,000 नो 8,000 बियो 20,000 बारा मोजां नुवाखै खिन्थु 20,000 नै 20,000 नो बियो बेबो 20,000 बेबो 20,000 निनो मोजां नुदोंना बे कालारखौहाय पर्पल এইটো ভাল লাগা নাই লেবসে नैबे गांसे 8,000 नो मोजां नुवाखै ना मोजां नुयो किरण दायनि बिदि र' आं देखायनि बे 20,000 नि दख'ना 20,000 नि बेखौनो लानसै बेखौनो लानसै आं मोजां नुसोबाय बेखौनो लानसै आं लानो लुगैसोबाय लानो लुगैबाय आं बेखौनो हाबायाव समायगोन ना बियो रिसेपसनाव बेखौनो लानसै दे आंनि हाबायाव गाननांगौ निजरा नोंबो गांसे ला आंबो लानसै बिदिखौनो 20,000 दख'ना मोजां नुबाय इखो प्रिटि मादिखौ लागोन ओइ मादिखौ लागोन बिदिखौ लागोन नै बे गांसेया मोजां नुदों कालारखौ बेयो जोमग्रा बे ब्लाउस मोजां नुदों न' इखौ सोंदो बेखौ जोङो दङ दख'ना दखानावहाय रङियायाव मा नामथाय दखाननिया मिन्थिला दख'ना लांफैदों जि गोसो बायदि दं बेफोर बेसेनिथाय मोजां मोजां दं आरो देखायलांबाय थानोसै भिडिअनि गेजेरजों एसे एसे नायलांदो नोंथांमोना बेफोर दख'नाफोरा 1,000ल'नो दखानाव बायनो थांबाला 1,800 1,500 लायोना बेफोरखौ ओमफ्राय बेयावहाय 1,000 अनलि नै बेखौ जि मोजां नुदों जों दानि बावैसो नायदोंमोन बिराद मोजां नुदों बेखौहाय बे पार्पल ओमफ्राय इथिं बेफोर बेसेनिथाय এইবিলাক কিমান ৰঙিয়া এইবিলাক ইয়াতে 1,800 টকাত আছে 2,000 টকাত আছে এটো হল 1,500 नै बियो लफाय दख'नानो बेसेबां होनदो 2,000 होनो नामा 2,000 नामानो बेलेग बेलेग कालार दं नै मा कालार मेरुन कालार रेड कालार बैखौ मोजां नुदों आगरखौ बै मोनसेखौ बिबारखौ जि मोजां नुदों दंबावो माथोब्ला फालिखौ मोजांथार नुयोलै आं दे प्रिटि गानना नायदो माबा सारि थां मारसां नुबाय आं बेखौ सारि बायदिसो नुबाय इस बरिया प्रिटि लादो प्रिटि नुथारबाय आंहा बेखौसो लानोसै दहायनिखौ लायासै बेखौ लानोसै बेखौ माबायदि नुदों मोजां नुदों ना बेखौ मानो नुदों निजरा मोजां नुदों बेखौ लानोसै रिसेपसनाव गाननांगौ आंहा मोजां नुबाय आं बेखौबो मोजांथार मोजां नुबाय जोंहा दख'ना लांनो फैनाया मा मोनफायखो गोजौआव दख'ना नायनो फैदों जोङो दख'ना रङियायावहाय ये देखो गोसो बायदि लादो दानाबा हलसेल दखानाव मोनफैबाय जोङो दखानावहाय दायो नायनोसै बे प्रिटिया फसायथारा गांसेबो आन्दायजोब्बाय बेबो फसायाखै आं नायनोसै दायो र' बेबिलाक 5,000 7,000 नो बे 7,000 नि होमबा दै गोमो नै बेफोरो माबा 12,000 निनो माबा 12,000 बियो हाबानि खबर हरना प्रिटिया माखौ मोजां मोनदों प्रिटि आन्दायजोब्बाय आं बेखौ समायगोन दे नोंदो गुफुरखा मानसियाबो साइज नुदों হবা নেকি হা তুমি কই না মাছ মারি আছে না এখানে মানে ধরে বলা নাই না मोजां नुदों पार्पल येलो केमेरायाव एसे बोरैबा नुदों ना केमेरायाव बोरैबा नुदों नङाबा मोजां पुरा साइज बे जोमग्रा नङाबा बिदि अ इथिं मोजां नुदों इथिंफ्राय मोजां नुवाखै किबा लफाय आसि ना नाय लफाय लमार লফাই जोङो नै न'आव फैबाय बिसिनि न'आव फैस्राबाय आरोना কি নাম আছিলে আপোনালোকৰ দোকানৰ নামটো किरण শ্যাম স্টোর শ্যাম ষ্ট'ৰनो ओइ बे दख'नाया माथो आंनि लोगोनि माबाल'सो लानाय बिनिया बे क्वालिटिया बेलेग दां माबाल'सो लानाय 9ল'सो लानाय बे इটো কিমানৰ একই দাম এইটো মোৰ মানে লগ হয় মানে এইটো পিন্ধিছে মানে 8 লৈছে বোলে 1000 এইটো মালক মই দি দিম এই মালটো এইটো কোৱালিটি থাকিলে মই দি দিলো হয় नै दख'नाफोरा नायदो गोसो बायदि चार्ज माने 8
ঠিক আছে মই তো 8000 দি দিম এইটো মাল যদি লোৱা তুমি এইটো ইয়াৰ লগত সেম না যেতিয়া মই চাইছি না ইয়াৰ লগত सिङावबो दं बे सिंनिया जिरायनिनो কোনো পদ্ধতি নিলে बिबार दखानाव मोनफैबाय बे जिप्स'फिलिया जिप्सि नियायाव नै वाव इमान मोजां आरो इथिं दंबावो र' देखायनि नै र'ज आसलि वाव बेखौ मा होनोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय क्रिसेन्थेमाम्स ना जिनिया होनोमोनदां पिंक मोनखायो आनै नोंबोला बिदि जिप्स'फिलिया बिदि नोंबोला हाबायावहा अके जाहा बिबार नायफैदो जोङो बिबार लांसै फै शपिं मल प्रिटिया मा बायगोन आनैयालाय गस्ला बायगोन लिजेरा मा बायगोन आनैयालाय गस्ला बायगोन स्वेटार नै शपिं मलाव हाबफैदों गस्ला बायनो नै जि नायदों लाबाय मादि नुदो मोजांथार बरिया मोजां नुदो हे बेखौबो मोजां नुदो इखो इलाय गांसे ओमफ्राय बरिया एक कालार ना पे गस्ला जानो नै जों दासो मोनफैदों निजोरा आनै मोनफैबाय खारनाय बायदि मोनदों मोजां ला बाय बाय टाटा ट्रेन दो बाय बाय गया अब तो